बे नटिफिकेशननि एगेन्स्टै चेलेन्ज खालामनायनि लोगोसे बै जे अरिजिनेल गरखाफोरखौ बिटिसि 6 सिडुलावबो प्रोटेक्टेड क्लास खालामनानै बिसोरो नटिफिकेशन होनानै दङ। सोर कर्टआव फाइट नांनायनि बाथ्रा बुंदों आरो सोर बायदिखौ कर्टआव माबोरै मा खालामनो नागिरदों जों खोनासंनानै लानि। सासे गोख्रों बैसोआ थांनो हागौ, गोसोआ खिन्थु हारिनि प्रति गोबां सेन्टिमेन्ट दं बे सारनावहाय। जों खोनासंनानैबो लानि, लोगोसे आरो बै सारनि माखासे बाथ्राखौ खोनासंखांनायनि उनावहाय कमेन्ट सेक्सनाव लिरनानै एसे हरनोखौ दाबाव। दा जों प्रोटेक्टेड क्लास होना लानानै जों बर' हारियानो गोबां, बर' हारिल' नङा, जोंनि बर' जाथि बा ट्राइबेल जनगोष्ठियानो खैफोदाव गोग्लैनो थांगासिनो दङ। अन्तत बिटिसि एरियानिया दिनैहाय गरखा ट्राइबखौ जों प्रोटेक्टेड क्लास होनानै जोंनि जनजाति जायफोर ट्राइबेल हारिनि जेसेबां हा ट्राइबेल एन्ड बेल्ट ब्लकआवहाय थानाय हा, बेफोर हायाव गोबांनो जोंनि बर' सुबुंनि मुङावनो दङ। नाथायबा बे हाखौ दिनैसिमबो बोखारना होनो हायाखै। दानि बे खुंथायाव थानाय दैदेनगिरियानो होन, बै आवगोलनि दैदेनगिरियानो होन, बरंसो जोंहा खहाया रासिन जानो थांगासिनोसो दं। एज ए बर' जाथि हिसाबै, ट्राइबेल जनगोष्ठि हिसाबै, सोरबा मिसिङानो होन, सोरबा बर'आनो होन, सोरबा राभायानो गार'आनो होन, बिथांमोननि हायाव दिनै गुबुन हारियासो बेसेबांबा हेक्टर हा नन ट्राइबेलफोरनि हायावसो आखायावसो थांना दंहैयो। थ' जों बेफोरखौ दिनै बोखांनो थाखाय, उद्धार खालामनो थाखाय जोंनि बै बेक्तिया मा बाथ्रा बुंलांखो आरो लोगोसे जोंनि पलिटिकेल हान्जाफ्रानि दैदेनगिरिफ्रा जेसेबां बिपिएफनियानो होन बा इउपिपिएलनानो होन, बेफोर बर' हारिनि थाखाय, हानि थाखाय गोबां सोमावसारबोदोंमोन, हर सान सोमावसारदोंमोन। नो बड'लेण्ड नो रेस्ट, दिनै बिथांमोनाबो सोमावसारदोंमोन, बुंदोंमोन। हानि थाखायनो गोबाङानो गोबां बाथ्रा बुंदों। नाथायबा जोंनि ट्राइबेल हारिनि हाया दिनै प्रोटेक्टेड क्लास होना लानानै मोननै मोनथाम लाइनसो लिरना होनानै बे आखरजोंनो दिनैहाय बिथांमोना नामजारि खालामना लानो हानायनि मोनसे क्षमताया दिनै जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ होनानै लादों। बिनो जोंनि बर' हारिया, बिनो जोंनि ट्राइबेल जनगोष्ठिया गोबां जौगाबाय होननानै बुंदों। नाथायबा बरंसो जोंनि हाखौ गुबुन हारिनोसो हरना लानायफोर बायदि जानानै दं। बिनि सायाव नोंथांमोना मा बुंनो गोसो? नैबे सारनि सायाव मा कमेन्ट होनो गोसो होलांनो हागोन। मोजां होयो, गाज्रि होयो, जों खोनासंलांनि। नाथायबा बिनि खोथाखौ मोजां खोनासंथारनासो कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदै। आं नै बाथ्राखौसो बुंगोन। सोरबा बोसोरसे बोसोरनै अफिसाव थाफ्लानानै जानला मोनला कमेन्ट हरगोन, जानला मोनला खोथा बुंगोन, प्रमद बर'आनो जे महानथार, फेरेंगायानो जे महान जाथारगोन, साननैसो बोसोरथाम बोसोरब्रैसो हारिनि गोबां गिदिर गिदिर बाथ्रा बुंनानै बिनो महान जागोन। बे नङा, बे नङा। खुगायाव हारिनि बाथ्रा बुंनानै गोसोआव हारिनि खोथाखौसो, गुबुन हारिखौसो प्रोटेक्टेड क्लास होनायनि जुदि सिन्था धारा खालामदोंबा, होनबा बिखौ मा हारि होननानै बुंगोन? जोंनियाव अनलि नांगौ पावार ना, पावार मोनबानो जों एभ्रिथिं, पावार गैयाब्लानो एभ्रिथिं नङा, बेखौ सानबाबो जानाय नङा। जोंहा दिनै 6 सिडुलावहाय बिटिसि एकर्डआवहाय मोनसे दफाफ्रावहाय गोरा गोख्रों लिरखानाय दङ। बे हिसाबै प्रोटेक्टेड क्लास होनांगौनि दोरखारानो गैया। जों लासै लासै दिनै नेपालिखौ होबाय। नेपालिनो मोननै मोनथाम लाइन लिरनायावनो दिनैहाय बिथांमोना बे प्रोटेक्टेड क्लासनि बे सार्टिफिकेट फिसाखौ लानानै हा मोननायनि अधिकारखौ जे होना लादों। बेनि देरसिन जों बर' जाथिया, जोंनि ट्राइबेल हारिनि दैदेनगिरिफ्रा लासिं सिं जायाखै होनबा, गाबोन दिनैहाय बाङालिफ्राबो बुंगोन। बिथांमोनाबोथ' दङ गोबां बोसोरनिफ्रायनो। दिनै बिथांमोनखौ मा प्रोटेक्टेड क्लास होनानै
मोननैसो लाइन मोनथामसो लाइन लिरना होफ्लाबानो जे बे लेखाजोंनो बिनि मुङाव नामजारि खालामनो हानाय बेखौ होगोन नामा UPPL गभर्नमेन्टआ बा सोरबा गभर्नमेन्टआ फैयोब्लाबो होगोन नामा बिनि सायाव सोरबा फरायसा आफाद होन सोरबा ट्राइबेल संघआनो होन सोरबा आबसुआनो होन सोरबा माबा माबि XYZ आफादफ्रा बेफोरबायदियाव गसंलायनांगौ मानो गसङा दिनैहाय गावबा गाव दल संगठनफ्राबो क्रेडिटल' लुबैयो जेसेबां दल संगठन दं बर'नि हारिनि दल संगठन दं बिथांमोना अनलि क्रेडिटल' लुबैग्रा गोजा आं मावदों आं बेफोरबायदि खालामदों क्रेडिट लाग्रा गोजा दिनै जे सानैसो दाखालि ट्राइबेल संघनि दैदेनगिरिफ्रा माखासे बाथ्रा बुंदों बिनि सायाव मानो दिनैहाय जे बिसोरजों ज' जाफाना मानो बाथ्रा बुंनो हायाखै बड'लेण्ड बिनायाव हारसिं बिनो थांदों नों ट्राइबेल जनगोष्ठीया दिनै ट्राइबेलनि नामानो गैयि जालांगासिनो दं नोंनि हायावनो दिनैहाय बिदेशि फरेनियारसो जानो थांगासिनो दं बर' जनगोष्ठीया राजबंशीनोबो मोनथामसो लाइन लिरना हरबानो बिसोरखौबो प्रटेक्टेड क्लास होगोन नामा जोंनि बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा जाय फेरेंगानि मुंखौ लायै लायै दाखालि गोबां ट्राइबेल संघनि दैदेनगिरिफ्रा बाथ्रा बुंलांबाय गभर्नमेन्टखौ लानानै ट्राइबेल संघनि बै दैदेनगिरिफोरा बुंलांबाय आदित्य खाख्लारिमोन दाखालि बुंनानै थांबाय थांनाय जानुवारि 3 तारिखाव जिखिनि नेपाली गरखा जनगोष्ठीनो हा मोननायनि अधिकारखौ होनायनि सायाव बाथ्रा बुंलांदों बे बिलखौ बातिल खालामनांगौ होननानै बुंलांदों चिरां डिस्ट्रिक्ट चापागुरियावहाय दाखालि मोनसे ट्राइबेल संघनि जथुमा जादों बावहाय फेरेंगाखौबो लिंदोंमोन एटेन्ड जानो हायाखै बावहाय बिसिबां लासिं बाथ्रा फेरेंगा एटेन्ड जानो हायाखै फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर एटेन्ड जाफैदों दिनै गुबुन दैदेनगिरिफ्रा एटेन्ड जानो हाया मानो बेफोरबायदियाव ट्राइबेल हारिनि थाखाय दिनै बावहाय हानि खोथा रायलायगोन हानि बाथ्रा बुंगोन मा कुइसन खालामगोन बिसोर दिनै मिडियानि मानसिफ्रा कुइसन खालामबा मा रिप्लाइ होगोन रिप्लाइ गैया जेबो एन्सार गैया दानि दैदेनगिरिफोरनावहाय ओंखायनो फैनोबो हायाखै आरो फैयाखैबो दिनै बिथांमोननो टाइमखौनो होबावाखै बिनि उनावबो ट्राइबेल संघआ दिनै प्रेस मिट होबावदों मोनसे आरो बिनि उनावबो क'क्राझार बायदियावहाय पंकज इस्लारि सारमोनाबो हाबैदों अफिसाव दिनै गोबां बाथ्रा बुंदों थ' गोलाव बाथ्रा बुंबाय नैबे सारनि माखासे बाथ्रा बुंनायावहाय ससेब्लाबो होलांगोन आं हयतोबा दाहाय दान्दिसेनि उनावहाय बे सारनि मा बाथ्रा बुंदों बेखौ होलांगोन थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहाय जुदि सोरनिबा गोसोआव नांहैदोंब्ला गाज्रि राव बाथ्रा बुंदोंबा गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आं बेखिनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।